गाइस जों मोनसे जायगायाव हाबा जाफैदों दिनैहाय मैनागुरि लावख्रिगुरि होननाय गामियाव आरो नै दा हाबायाव हाबजेनबाय जोङो आरो मा नुयो खिन्थालांगासिनो दङ आरो हौवा गोदान हिनजाव गोदाना बेसेबां समायना नायलांबाय थाबानो जाबाय आरो सोर दंफायो नायबानो जाबाय आरो दा होलांगासिनो दं भिडिअखौ। जाफैदों आरो नोङो दा बबे जायगायाव जाफैखो? मैनागुरि ना आलदा गामि दङ? थाइजौगुरि। आच्छा लावख्रिगुरि। आच्छा दा नै बारा गैथ'वा ओंखाम जाग्राफ्रा गाइस माने फार्स्ट टाइम होनजायो आरो ओंखाम जानाया। लाजिबावो नामा? होमबा माथो जाखांसै सार? आच्छा दे। जाबायना? मा बेदर मोनजाखो? फुरा निरामिस प्लास ने? आच्छा दे होखाव। ओमफ्राय गोथाव सार? आच्छा दे जागासिनो जा दे। ओमफ्राय ब्र' जानायाथ' जाबाय नङा होमबा? मा ओंख्रि मोनजाखो ओमफ्राय? ना दं। आच्छा दे जा होमबा ने। ओमफ्राय हाबाथ' जाफैबाय नङा होमबा? ओमफ्राय गामिया? लावख्रिगुरि। आच्छा दे होख्लाय। ओरैबो साइडखौ लादो सेर दहायनिफ्रायनो माबादोंबा औ दे आदा थांग्रोदो होमबा। औ जों एसे उनाव बाइकजोंसो नालाय।